सोनाफोर माबायदि दं नोंसोरो वेलकाम बैक टू माय चैनल जनालिनी जो गासिखौबो बराय हरबाय आं दिनै बानायनो नागिरलायबा मोनसे रेसिपि ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन ओमफ्राय जोबजासे नायलांगोन होननानै बिदिब्ला विदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै आङो दिनै संगोन खुसियाजोंहाय नैबे बुस्थुखौ थालिर मैखुन हाग्रानि थालिर मैखुन बियो ओमफ्राय बेनि थाखाय जोंनो नांगोन इनग्रेडियेन्ट्सआ एकदम सिम्पली संगोन जोंहा बांद्राय मस्ला मस्लि जाखाया बेखिनि बुस्थु आरो सिम्पल झोल बानायगोन आङो जिरा नांगोन ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलुखौ नोंनि गोसो बायदि होनो हागोन जोंहा खम जायो ओमफ्राय पियाज थ' बेखिनिखौ आं साइड होना लानोसै हाग्रानि थालिर मैखुनखौ सोर खुसियाजों जाफेरबाय खिन्थाहरलाय आंनो कमेन्ट्सआव आंथ' बिराद रोखोमै जानो हायो थालिर मैखुनखौनो माने जिखुनु थालिर मैखुनखौनो दाउजोंबो जानो हायो ओमफ्राय उनाव बेखौ एकदम पक'राबो बानायनानै जानो हायो बिदिहाय एकदम सिम्पोल माबा खालामनानै बेसनाव माबानानै पक'राबो बानायनो हायो ओमफ्राय हानानै दालिजोंबो भरता बानायनानै जानो हायो एकदम माने जेजोंबो जानो हायो ओमफ्राय उनाव बाथोनबो जानो हायो रुनानै बयल खालामनानै खारैबो ना गोरानजों बिदि आरो ओमफ्राय हाग्रानि थालिर मैखुना सबसे टेस्ट जासिनो आइया लानानै फैदोंमोन बेखौ गुवाहाटीनिफ्राय जोंनाव मोना हाग्रानि थालिर मैखुनखौ जोंनाव माबाबो गैयाना हाजोबो गैयामोना जायफोरा हाजो खाथियाव जोंनिथिं मोना आरो मैखुनखौ सब सिनाय हाखायो एकदम हाग्रानि थालिर मैखुनखौलाय बिदि जाखायो हाग्रानि थालिर मैखुन थ' बेखौनो बायो ओमफ्राय गोथावसिनथ' बेनो जासिनो सबनिसायबो आरो इजिबो जायो सायनो एकदम नै बेहाय दिसालि खाथिना मा होनो बिदिया बिराद गोरा गोरा जायोना बेलेग थालिर मैखुना खिन्थु बेनिया हाग्रानि थालिर मैखुननिया माने बेखौ गारलायाबाबो ओरैनो हाजायो आंथ' बेखौ ओरैनो हासिगोन दा गरम मालाबा एकदम मैखुन बुरजा लाबोबाथाय आं मालाबाथाय गुवाहाटीयाव थांबाथाय लानानै फैगोन र' ओमफ्राय माने मैखुननि स्पेसियेल मैखुननि गोजा रेसिपि शेयार खालामगोन आङो भरताबो बानायगोन बाथोनबो बानायगोन झोलबो बानायगोन भाजाबो बानायगोन एकदम इजि ना हानो गारलायनाङा बे दिसालि खाथि ना मा होनो इजि आरो नङाबाथ' जि टाइम लायो जोंनि मैखुनफोरा ओमफ्राय उनाव आलु होगोन आलु दरथाम लादों आङो नोंनि गोसो बायदि लानो हागोन आलुखौ बेसे बुरजा होयो बेखिनिया जाबाय ओमफ्राय आंथ' साफा सुबानो जासिगोन दा संख्रि होनो जर आयौ बांद्राय फिसा खालामनाङालै एसे गिदिरखौनो लाखि एन्जर मामु थायाव थाग्रा मेथ'कायाव थाग्रा माथ' थायाव थाग्रा बागानपारा हाथायाव मोननायखाय लानानै फैबाय आङो माइनिखौसो गोथावसिन मोनोहाय मोनामनाय मोननायखा एसे गिदिरा माइनि जायाना जाननानै होखाबाय आं साराया गुदुं जाबाय थावखौ बांद्राय होयियानो मोजां
बा होगोन आं पियास आं बांद्राय मस्ला मस्लि होआखै बेखिनिखौ देखाना लाजोब्बाय हाग्रानि मैगंखौ मुलि मैगंखौ बांद्राय मस्ला मस्लि होनानै जायियानो मोजां साराया गुदुं जाबाय जोंना पियासखौ होदो माबा गेसानो खम जोंग्रा जाबाय दे आं मोजां मोनगायगौनांसिगोन नङाबा गोसां नांलायथारोमोन बेखौ एकदम गोल्डन ब्राउन जाजासे एवथाब नङाबाथाय आङो टेस्ट मोना माने जि बुस्थुखौ आङो दालि खाथा साया माने खुथुनि साया बेहाय बिराद मोजां एवो पियासखौ ओमफ्राय जाय ओंख्रिखौ आङो दालि खाथा जागोन खुथुनि मारिगोन बे ओंख्रियाव आङो पियासखौ एसे गोथां गोथाङै दोनो होमबाना गोदै जायो ओंख्रिया बे दालि सबाय बिदियावहाय दा पियासखौ बांद्राय खामथाब होआ आङो ओमफ्राय दा बेखौ दालि खाथा साया नालाय खामथाब होनांसिगोन पियासखौ एसे नांबावगौ बे पियासा जाबाय ओमफ्राय होना होनसै खुसियाखौ खुसियाखौ आं बिदि साइजखौल' मोजां मोनो बेनिफ्राय फिसाबाबो मुगैयो बेनिफ्राय गिदिरबाबो मुगैयो आङो बेखिनियानो मिडियाम साइज ओंख्रि बेनि उनाव हालदै ओमफ्राय उनाव खोबना होनसै ओमफ्राय दा जानो सामब्राम गुफुरखौ होथ'आ आङो एसे नांबावगौ बियो जानो खोबना होबावनोसै ओमफ्राय दा होनो जाबाय बे सामब्राम गुफुर जिरा देनाया दसे खोबहाबना दोनबावनोसै आङो एसे आराम मोदोमबाय जाबाय एवफ्रामनाया ओमफ्राय दा बेखौ होसिगोन ओमफ्राय दा बेखौ होसिगोन संख्रि एसे होबावगोन आङो ओमफ्राय हालदैखौ एसे होनानै ओमफ्राय दा एसे जबनायनि बेखौ खोबना दसे गैला जाबाय एसे रोसा ओंखारहांबाय आरोबाव एसे जबजासे दा बेयो दै होजासिगोन दैया नोङो जेसेखिनिखौ गोसो बेखिनिखौ होजागोन एसे होनो गोसो होजागोन रोसिखौ बुरजा दोननो गोसोबा दैखौ बुरजा हो आरो जुदि एसे टेप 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 जानो लुबैयो होमबाना दैखौ एसे खम होबानो जाबाय खिन्थु खुसिया ओंख्रिखौ एसे गोबावैहाय संनांगौ माने बियो एसे गोरा गोरा जायो खुसिया ओंख्रिया जुदि गोबाव सङाबाथाय एसे बुरजा होना लानोसै गासैना दैया
दैया खमायबायानो जोंना ओमफ्राय आलुखौ दरसे दरनै सिफ्रुदो जाबाय बांद्राय सिफ्रुबाय थाला आङो ओमफ्राय सोरबा बायदिया बेनिख्रुइ बांसिन दै लुबैयोबा दैखौथ' बुरजा होखानांखागोन दा बेयो एसे नांबावगौ एसे ग्रेभि जाबावसै ओमफ्राय बिथिंबो जाननानै होखादों आङो माबाखौ मा होनोमोनलाय एन्जर बेदरखौ जेबो गैया आं बेखौ सिम्पोल एसे एवखादों ओंखायनोथ' जेबो जायाखै आङो मस्ला मस्लि होखांबाय ओमफ्राय उनाव बेहाय आङो मिक्सिआव होना लादोंमोन माबा निरसिन ना मा होनो बेखौ बे बिलाइखौ मिक्सिआव उनना लादों आं बिदि सङो दै हले मोजाङै एरनानै दा बेहाय जे एसे नांथाबना दंमोन ना बेखौ होना होदो ओमफ्राय दा नै जाबाय बियो आंनि थाखाय बियो जाबाय दा थोबाय ओमफ्राय बेनिख्रुइ जुदि एसे दैखौ खमायनो लुबैदोंबा खमायजागोन खिन्थु बेखिनिया पारफेक्ट आंनि थाखाय स' नै जाबाय मैखुन आरो खुसियानि झला जाबाय जोंना बेखौ दा अरखौ खोमोनसै बिथिंजाय जाथ'वाखै दै होनानैसो माबाबाय आङो बे मोनबाय थासै जानोसै आं coba mana servis biar goथाव दा जाबाय बेखिनियानोसै ओमफ्राय आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोब्लाथाय लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो बेनिफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होबानो जाबाय आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोनाव सहैनायनि थाखाय होमब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय